बैसागुआव मोसानो सोलोंखानोसै आइनाव नायगोन आंनि गोसोनि गोदैयाव नांगौ नामा अनजालिनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदैयाव मा खालामो ओइ बिहामजो मा खालामबाय थादों बे नायना नायहर खोमा फैदों La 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 बैसागु सफैलायगौ ओरैनोबा खुरलाबायो मा मोसाखोमाबाय थादों बिदिखौबा रोंगौ बियो सालिया आजिखालिनि बिहामजो आसरितसो मोनबाय आं माबा आयनायावबो नायनानै मोसालायो बे नोंबैयाबो बुरि बुरिजों मोसानो सोलोंसैसो आयनायाव नायनानै बुरिया नायखोमा फैमारदों ना मादों बिफा बुरिया नायनानै मोसानोसैसो आं बैसागुआबो बावथारला माथो आंहाबो बुरि बुरिजों मोसानो सोलोंखोमानोसै बिहामजोआबो हनै आंना आयनायाव नायनानै मोसाग्राखौसो मोनबाय बायबाय आङो